गय माने बिसोर नै लोगोफोर गारहरजोबदों आरो ना इदिनो गासै गयखौ बिसोरो बिदिनो फुजोबदों मादि फुजोबदों नै अंगनबादिनि कर्मि बियो बायदेयाव नै अंगनबादियाव मावो आरो ना इयो नै मादि फुजोबदों लोगोफोर नाय नाय लोगोफोर मादि फुजोबदों नै बर'नि हा बियो 2 बोसोर माबा फांसन खुंनायावनो बिसोरो हाखौ लानो सेबाय आरो ना नै फुजोबफिनबाय नै Stop, fुनोलाय खैबार फुयनाय नोंसोरखो नै बे हानि प्रुफबो दंखायो आरो ना लोगोफोर नै तुम्हें की खबर आसे रेजिस्ट्रेशन जाखानायसो केमेरा इसोरो नै किबा दा आलोचना करि आमी फुनायनि बारा जनायाखै आरो ना इसोरो डाइरेक्ट फैनानै डाइरेक्ट फुखादों सरकार의 दुकानमा क्यों दिले सरकार의 दुकान तो दुकान से की कहता क्यों उठाया दे दाम तो पड़े क्यों प्लान की प्लान से दिसे आपनले के देखाय আছে আমি রুয়ানি করি থপ পানি তুই উঠাই পানি পাবরে কি নাই लोगोफोर हासार बर'फोर हासो फलायनाय जादों आरो ना बिसोरो थांनाय बोसोर गयखौ गायजोब्बायमोन आरो ना ओमफ्राय नै एबार इसोरो गयखौ फुजोबनानै लांदोंमोन ओमफ्राय बे साइनबर्डखौ गारना दोनदोंमोन आरो ना इसोरो गासै गायफिनजोबदों आरो गयखौ फुजोब्बायमोन इसोरो इथिं गासैयावबो गय दंजोबोमोन आरो ओमफ्राय बर'नि हाखौनो सेबावलायो बोसोरनै फांसन खुंनायावनो फिनबाय नै फिना गारबाय नै इयावहाय गासैबोथ' फुफिनजोबदों इसोरो नै सेख'नो हायो नै आरो ना बिसोरनिया नै फुफिनलायबाय नै गयखौ माने फुदों इसोरो नै लोगोफोर गारहरजोबदों आरो ना इदिनो गासै गयखौ